जाय जिसु ख्रिस्टआ साफ्रोमबो मानसि माहारिनो लागै बासाय जानायखौ होनो हायो बै जिसु ख्रिस्टखौ बाखनायग्रोदों। अनजाग्रा ख्रिस्ट' प्रियफोर, नोंथांमोना दिनैनि बे गोदान भिडिअनि गेजेरजों सोमोनांथाव बाथ्राफोरखौ सोलोंनो हागोन। बेयावहाय साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ दिनैहाय बरायदों आरो लोगोसेयैनो बासायगिरिफोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै खुलुमहरदों। बाथ्राखौ फोरमायलांनायनि आवगायावनो आङो माखासे सोंलुफोरखौ लानानै फैग्रोनो हास्थायदों, जाय सोंलुफोरा बाइबेलावहाय रोखा रोखायै लिरनानै दोननाय दङ। बे बाइबेलनि सोंलुफोरखौ नोंथांमोननो लाबोग्रोनो हास्थायदों। जाय सोंलुखौ खोनायोब्ला नोंथांमोना हयथ' गोसोआवहाय फैगोन जे बे बाथ्राया बैनि होननानैहाय। बे सोंलुआनो जाहैबाय, सोर दाहा खालामो, सोर सैनाङो, सोर थोआ खालामो, सोर दाय गैयाजासे खुनि खालामजायो, सोरनि मेगनफ्रा जाखर जाखर जायो। थारैनो जायफ्रा बाइबेलखौ फरायबाय थायो, बाइबेलखौ देहेन खालामबाय थायो, बिथांमोननि गोसोआव हयथ' बे सोंलुनि फिननाया फैबाय आरो लोगोसेयैनो बे सोंलुआ बाइबेलनि बबे लेखायाव दङ बेखौ रोखा जाबाय जानांगौ। नाथाय माखासे सुबुंफोर दङ, माखासे फोथायारिफोर दङ, हयथ' बिथांमोना हमदां हायाखै बाइबेलावहाय बेबायदि बहा सोंलु दङ होननानै गोबां बाथ्राफोर फैनो हागौ, गोसोआव सोंलु जानो हागौ। अनजाग्रा प्रियफोर, आं जाय सोंलुखौ खालामदों थारैनो सैथोयैनो बियो बाइबेलनि सिङावहायनो दङ। आं नोंथांमोननो फुवारनानै बेखेवनानै होलांगोन। नोंथांमोना बे सोंलुनि फिननायखौ नायनो थाखाय जागायजेननायनिफ्राय जोबजासिम आंजों लोगोसे थांफाबाय थागोन। ख्रिस्ट'नि थैजों बायख'जानाय प्रिय नोंथांमोन, सेथि सोंलुआ मामोन? बे जाहैबाय सोर दाहा खालामो। नैथि सोंलु, सोर सैनाङो। थामथि सोंलु, सोर थोआ खालामो। ब्रैथि सोंलु, सोर दाय गैयाजासे खुनि खालामजायो। बाथि सोंलु, सोरनि मेगनफ्रा जाखर जायो। बे सोंलुनि फिननायालाय मा जानो हागौ फालाय होननानै हयथ' गोबाङा सानगासिनो दङ। अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोननि सोंलुनि फिननाय, बे बाइबेलनि सोंनायनि फिननायखौ जों मोनलांगोन। दा बेयावहाय भिडिअखौ नायबाय थागोन। प्रियफोर, सोर दाहा खालामो? सोरबायदि मानसिफ्रा दाहा खालामो? दाहायानो जानांगौनि जेबो खारन गैया, जाहोन गैया, अब्लाबो बै बेक्तिफ्रा दाहा खालामबाय थायो। दाहा खालामनाय माने दुखु खालामनाय, दाहा खालामनाय माने सैनांनाय। धोन दौलत दं, न'खर मोजां, गावनि मोदोम सेहेरा मोजां, गासैबो दं, थोजासे नांगौमानिया बे बेक्तिनियाव थायो एबा दं, अब्लाबो जिउआवहाय दाहा जानो गोनां जादों, दुखु जानो गोनां जादों, सैसोनो गोनां जादों। बै बेक्तिया, दा बै बेक्तिखौनो बुंनो थांगासिनो दङ आङो, सोर बियो। आरो बिनि उनावहाय नैथि सोंलु दंबावोमोन जाहैबाय, बे जाहैबाय सोर सैनाङो। येस, सोर सैनाङो। बेराम जायाखै, आथिं बायाखै, आखाइ बायाखै, मेगन गैयै जायाखै, मोदोमनि गासैबो अंगफ्रा मोजां दं, न'खराव बिमा बिफा दं, न'खरनि गासै परियाल बंस दं, बिसि बिसाय गथ' गथाय गासैबो मोजाङैनो दं, अब्लाबो बै बेक्तिया सैनो गोनां जायो। अनजाग्रा प्रियफोर, थामथि आरो सोंलु दङ, सोर थोआ खालामो। अमा बेदर, दाउ बेदर, ओंखाम गासैखौबो मोनजादों, थांना थानो थाखाय जिखौ नांगौ गासैखौबो मोनदों, गाननो जोमनो थाबायनो गारि नांगौ, गारि दं, मटर नांगौ, मटर दं, गासैबो दं, थोजासे धोन सम्पति, हा सम्पति दं, अब्लाबो बै बेक्तिया थोआ खालामबाय थायो। सोर दाय गैयाजासे खुनि खालामजायो। दायानो गैया, रावजोंबो दुश्मन गैया, रावजोंबो नांज्लायाखै, रावजोंबो खमज्लायाखै, रावजोंबो एना एनि खालामजायाखै, अब्लाबो बै मानसिया खुनि जायो। हारसिंनो गोग्लैलाबायो, हारसिंनो बहाबा सौथुलाबायो, हारसिंनो खुनि जायो। सानफ्रोमबो लाला लिला थै ओंखारो। बिनि मोदोमफ्रावहाय अरायबो खुनिफोरखौ नुनो मोनो, दागोफोरखौ नुनो मोनो। जुदिअ बेहा दाय गैया, सोरजोंबा दुश्मन जायाखै, सोरजोंबा नांज्लायाखै, खमज्लायाखै, दानज्लायाखै, अब्लाबो बे बेक्तिनियाव बेबायदि खुनिफोरा नुजाबाय थायो। सोरनि मेगनफ्रा जाखर जायो, अरायबो मेगनफ्रा गोजा जानानै थायो, अरायबो मेगनाव माबा मोनसे गोनांथि जानानै थानाय बायदि जाखर जायो। जेरावहाय मेगन मोदै जायोब्ला जेरैहाय फुंनि समाव जाखर मेगना जायो, बेबायदि बे मानसिया जायो। अनजाग्रा ख्रिस्ट' प्रियफोर, नोंथांमोननो बे सोंलुनि फिननायफोरखौ होनो थांगासिनो दङ। जोङो बाइबेल सिरिखौ नायदोनि। बोसोन बिजाब 23 बालाब 20 गुनिफ्राय फरायलांना होनो हास्थायदों आरो लोगोसेयैनो नोंथांमोना गावबो देहेन खालामगोन, गावबो फरायगोन, बाइबेलखौ बेखेवगोन,
फरायगोन आरो लोगोसे देहेन खालामगोन। बावहाय मा बुंदों? सोर दाहा खालामो, सोर सैनाङो, सोर थोआ खालामो, सोर दाय गैयाजासे खुनि खालामजायो, सोरनि मगनफ्रा जाखर जाखर जायो। बे सोंलुनि फिननायखौ जोङो 30 सिरिनिफ्राय मोननो हागोन। बेनो जाहैबाय जायफ्रा जौ लोंहाबबाय थायो आरो जायफ्रा मस्ला गलायनाय जौखौ नागिरबाय थायो। जौआ गोजाथारब्लाबो, खुरियाव जोंख्लाबलायब्लाबो आरो लोंनायाव गोथाव मोनहाबलायलांब्लाबो नोङो जौखौ दालुबै। जि मोनबा सोंलु दङमोन, बे सोंलुनि फिननायानो जाहैबाय मा? जौ। जायफोरा जौ लोङो बै बेक्तिफ्रा थोआ खालामो। जाय जौ लोंबाय थायो बिसोरनि मगनफ्रा गोजा जायो। जायफ्रा जौ लोंबाय थायो बिसोरो रावजोंबो नांज्लायाखैब्लाबो, दावराव जायाखैब्लाबो गावनो हारसिङैनो खुनि जायो। मानोना फेनायजों बियो बहाबा बेलथायलाबायो, बहाबा गोग्लैलाबायो, जायनि जाहोनाव बिनि मोदोमफ्राव अरायबो सानफ्रोमबो खुनि थाबाय थायो। बेफोर जाहैबाय जौ लोंग्रानि नेरसोन। बिनि उनाव फरायना होनो हास्थायबावदों 32 सिरि। नखानायै फुङाव नोङो बिस गोनां जिबौजों सौजानाय बादि मोनगोन। 33, 34, 35 सिरिखौ फरायना होनि। मगनफ्रा फिर जोंब्लाव बायनाय नुगोन आरो नोङो उरां फारां जानानै मोजाङै साननो एबा रायनो हानाय नङा। नोङो लैथो गेजेराव थानानै खर' गिदिंनानै गोबाल' दोहौजों हायगा जौगा जानानै थाबथा थुबथा जानाय बादि मोनगोन। नोङो बुंगोन, आंखौ सोरबा बुबाय, आंखौ सोरबा बुमारबाय, आन्थाय आं गोसोखांनो हायाखैसै, आङो मानो सिरि मोनाखैसै, आरो आङो जौ लोंबावनांगौ। अनजाथाव ख्रीष्ट प्रियफोर, बोसोन बिजाबनि 23 बालाब 29निफ्राय लानानै 35 सिरियावहाय स्पष्टहै, कमप्लिटलि क्लियारहै जौनि सोमोन्दै रोखा खालामनानै होदों। जौ लोंग्राया मा जायो, जौ लोंबा मा जायो, बेफोर बाथ्राखौ रोखायै डिटेल्स खालामना होदों। अब्लाबो दिनै जोंनि गेजेराव जिशु ख्रीष्टखौ नाजावनाय बेक्तिफोरनि गेजेराव गोबां बेक्तिफोर दङ जायफोरा दिनै जौ लोङो, जायफोरा मस्ला गलायनाय बे जौफोरखौ लोङो, फेग्लुंबाय थायो। दिनै बेबायदि गोबां मण्डलिफोरावहाय जोङो नुनो मोनो। बेयाव बुंनाय फंफ्रोमबो बाथ्राफोरा आंनि खुगानिफ्राय गोसोजों बानायनाय बाथ्राफोर नङा। इसोरनि बोसोन, इसोरनि बाथ्राया जोंखौ मोनथिहोदों जौआ गाज्रि होननानैहाय। जौ लोङोब्ला मा जायो बेखौ जोंखौ रोखायै मोजाङै मोनथिहोदों। जोङो जौ लोंब्ला जोङो थर गैयै जायो, मोजांखौ साननो हायै जायो होननानैहाय रोखायै बुंदों। मानोना 33 सिरिया ओरैहाय बुंदों, मगनफ्रा फिर जोंब्लाव बायनाय नुगोन आरो नोङो उरां फारां जानानै मोजाङै साननो एबा रायनो हानाय नङा। मोजां साननाय हनायनिफ्राय सासे जौ लोंग्रा बेक्तिया गोजान जायो। मोजां साननाय हनाय गैयै जालाङो आरो लोगोसे मोजां रायज्लायनो रोङै जायो। बेखौ रोखा खालामदों। आरो गोबां बाथ्राफोर दङ। अनजाग्रा ख्रीष्ट प्रियफोर, नोंथांमोना गावनो बे बाइबेल सिरिफोरखौ मोनफा मोनफायै बिजिरनानै नायगोन, अब्लाना नोंथाङाबो गेदेर आशीर्बाद मोनगोन। दिनै गोबां ख्रिस्टियान जोहोलावफोर दङ, जाय जोहोलावजोफोरा जौ लोंनानै गावनि बैसोफोरखौ नस्थ' खालामदों, समफोरखौ नस्थ' खालामदों आरो लोगोसेयैनो दुगा दुगियै बुङो जे ख्रिस्टियानफोराबो जौ मोलोङो होननानैहाय गोबां बेक्तिफोरा बेफोरबायदि डायलगफोरखौ बुङै मिनिग्लाबनानै जौफोरखौ लोंदों आरो गावनि जिउफोरखौ बरबाद खालामगासिनो दङ, नस्थ' खालामगासिनो दङ। इसोरनि बायख'आ जोंखौ रोखा खालामदों जौआ मा खालामो। दा बेयावखाय सोरबा जुदि आंनि भिडिअखौ नायग्राफोरनि गेजेराव जुदि जौ लोङोब्ला, बेफोर बाथ्राखौ आं बुङाखै, इसोरनि बोसोना बुंदों जौआ माबायदि गाज्रि बेखौ जोंखौ गोसोखांहोनो थाखाय इसोरा जोंखौ थुलुंगा होदों, नोंथांखौ दिनै थुलुंगा होदों। इसोरनि बोसोन फरायनो हास्थायबावदों 1 करन्थियारि 6 बालाब 9 आरो 10 सिरि। नंथारगौयै नोंसोरो मिथिगौ, अधोरोमियाफ्रा इसोरनि रायजोखौ मोननाय नङा। नोंसोरो दा आन्दाय, गाज्रिफोर एबा मुर्तिफोरखौ खुलुमग्राफोर एबा जिनाहारि खालामग्राफोर एबा हौवाजों हौवा जिनाहारि खालामलायग्राफोर एबा खावग्राफोर, लुबैसुलाफोर एबा फेग्लुंग्राफोर। अनजाग्रा प्रियफोर, बेयावहाय फेग्लुंग्राफोर होननानै मोनसे सोदोब बाहायदों। फेग्लुंग्राफोर, जौ होननानै बुङाखै, नाथाय फेग्राफोर होननानै बुंदों। बे बाथ्राखौ गोसोआव लागोन। एबा निन्दिग्राफोर एबा सेग्राफोर, बिसोरनि रावबो इसोरनि रायजोआव हाबनो मोनथारनाय नङा। दा बेफोरबायदि खालामग्रा बेक्तिफोरा रावबो सोरगो रायजोखौ आवग्रिनो हानाय नङा होननायनि ओंथियालाय माथो? बे जाहैबाय गाज्रि। फेग्लुंग्राफोर होननानै बेयावहाय सोदोब बाहायदों, जौ लोंग्राफोर होननानै बुङाखै। गासै फेनाय बेसाद मुवाफोरखौ बुंदों। बे फेनायाव गासैबो गाज्रिफोरा
गासै लोंनाय जानाय गाज्रिफोरा जि फेग्राफोर बे गासैबो हाबनानै थागोन, बेवहाय हाबनानै दङ। दा बेवहाय जौआबो बावहायनो दङ। दा बैफोरबायदि खालामग्रा व्यक्तिफ्रा मा मोननाय नङानो? सोरगो रायजोखौ आवग्रिनो हानाय नङा होननानै बुंदों। सोरगो रायजोखौ आवग्रिनो हानाय नङा होननाय लोगो लोगोनो मा जोङो मोन्थिगौ? बे जाहैबाय कमप्लिटलि गाज्रि, गोरोन्थिथार। गोरोन्थिफ्रासो सोरगो रायजोखौ मोननाय नङा। दा जोङो बे बाथ्राखौ जोबनायावहाय मोन्थिनो हादों। अनजाग्रा प्रियफोर, साफ्रोमबो नायगिरिफोर, नोंथांमोनाबो गाव गावनो देहेन खालामगोन इसोरनि बोसोना जोंखौ माखौ फोरोंदों। दे अब्ला प्रियफोर, नोंथांमोना बावना थानाय बाथ्राफोरखौ एसेब्लाबो गोसोआव फैदों आरो माबा मोनसेखौब्लाबो सोलोंदों। दा बेयावहाय जों जेन सांग्रां जानो हायो। जि जौआ जोंखौ नस्थ' खालामगोन, बे जौनिफ्राय साफ्रोमबो ख्रिस्टियान व्यक्तिफोरा जेन गोजान थानो हायो। इसोरा साफ्रोमखौबो आशीर्बाद खालामथोंसै। इयुननि समाव मोनसे गोदान टपिक लानानै फैफिनबावसिगोन बे आसा मिजिंखौ दोननानै आंनि भिडिअखौ बेसेन दोनथ'बाय। प्रेज द लर्ड, हालेलुया, जय मसीह, थेंक इउ।